हेल' लोगोफोर, आं नै दा जगजात्रि मेलायाव फैदों। भिडिअखौ एसे नायनानै लालांदो लोगोफोर। भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा आंनिखौहाय एसे नायनानै लादो आरोना, बेसेबां मानसि जादों मादों। नायदो लोगोफोर, नोगोद मानसिफोर दं आरो मेलायाव नोगोद खेलाफोरबो होदों आरोना, दाउ खेला बिदिनो बायदिसिना माल माथानिबो खेला दं, गोबां खेला दं आरोना। बुंनो थाङोबा ओरैबायदि गिदिर जाखादों, आन्दायलायबाय थागासिनो आरोना जोंहा बाबुआनो जाफुंसारा नै। नालाय जुमिया मा साइज थादों आयै, आंहा खर' गिदिंफाबावसैसो। मेरै मेथाइ दखान नै थिंजाय आयु देलायग्रा फानदों नै बाहाय। ओरै दं आरो बिराद। मन्दिराव बिमा फिसा जोङो एसे बिमाखौ सनमान लानो हाबबाय आरोना लोगोफोर। एसे सनमान लानोसै फैबाय जेथिया होननानै बिमा फिसा हाबबाय जोङो बाहायनो। जेबो फुजानि आं जेबो जगार लाबोआखै, ओरैनो सनमान लालांसै होननानै हाबबाय आरोना लोगोफोर आं। आंना फिसालाया जा मोजां खुलुमखायोना, बिमाया जेरै खालामो एरै खालामखायो आरोना, बियो सोलोंफाजोबो। फुजा होनबाथाय जोबोद मोजां मोनो आरोना बियो खुलुमनो, फुजा होनो। फुजा होखांनानै एसे जोङो बेरायबाय आरोना लोगोफोर, एसे खेला गेलेसै होननानै गिदिंबाय जोङो मेलायावहाय गेलेनो। आं इसेबां खेला गेलेबाबो मोनाखै, आं मोनसेबो बुस्थु मोनाखै आरो आंना लोगोफोर। ओमफ्राय आङो बाबुनो गेलेनो होबाय, बाबुआ गेलेग्रो मोना मोनबायबो आरोना। जोंना लाकि होननानै सानबाय आं बे बाबुखौहाय, मानोना बे एसे गेलेनानै मोनबाय। आं इसेबां फैसा गारबाबो आं मोनाखै, खेनसेबो मोनाखै आरोना आङो। गेलेबाय अब्लाबो गेलेनायखौ गारा आरोना। खय मिनिट बाजानो 5 मिनिट बाजल' ना मामि, मोसौनो हाला आं फिसाया दिनै माबायदि ओरैनो मोसौनोनो रोंला जानो माबा बिथारि गैला आंना। जाफुङा हनै जाफुंसारा, आयै मानबाय लांथारबाय। Mudah itu problem ada lagi? बाबुखौ दसे खेला गेलेखो होनानै आं दा दख'ना खेला गेलेनो फैदों आरोना लोगोफोर। गेलेबाबो मोना आरोना, जोबोद खस्थ'नि गेजेरजोंसो गेलेनो मोनफैदों, मानोना नोगोद बिहिरखा आरोना। नारखावनासो हाबनो मोनदों आङो सिङावहाय, नोगोद बिहिरखा बेयावबो गेलेग्रायानो ओरैबायदि मानसि। बेवहाय टिकेट खेला होदोंमोन, 2000सोनि जागौमोन मालफ्रा दामफोरा आरोना। ब्लेंकेट, ड्रेसिं आयना बेबायदि दंलाजोबोमोन आरोना। गेलेबाय बेयावबो मोनासै, खाफालानो गैखायाबा बहा मोननो होननायसो जाबाय। जायाखै आरोना बेवहायबो मोनसेबो। थांफिनसै जों लोगोफोर, मोनाबायबो, बांद्राय बिहिराव थानो हाया आरोना आं, आन्दायलुबबाय थायो, मानसिफोरखौनो आन्दायो। थांसै लोगोफोर, बाय बाय।